गेमस्रि सना बे बैसागो बोथोरावनो दोनखारलांखागोन आं नोंखौ बे लावदुमालाय आंखौलाय मा फात्ता मोननो नोंखौ आं लाना थांनायखौलाय आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो सना नों मा मिथिनो नों हाबा जाबाबो आं नोंखौ गारालै सना नोङो मा मिथिनो बिनि थाखायनो आं नोंखौ दुबाइयाव लांबाय आरो आइफनबो बायना होबाय नों आंनि अननायखौ मानो मिथियासै सना आइ लाभ इउ आंनि नों मानो बुजिनो हमासै आयु जेमसना आं हाबा जाखाबाय नों मानो आंखौ बेबायदि खावनानै लांफैलायनांगौ जाखो आरो बे लावदुमा दा नुफैनांगौबा होखाव जाखागोनसो नोङो आं हाबा जाखाबायना नों मानो आंखौ बेबायदि डिस्टार्ब खालामबाय थायो जेमसना गेमस्रि सना आं नोंखौ दिनै मोनलाङाबानो आंबो बे न'निफ्राय थांखाया मा जालाय जाथों नांगौबा लावदुमजों बुलायनानै खमलायनानै थांगोन आङो होमबाबो आं नोंखौ दिनै लांखाथारगोन ये बे साला सुवाद जेमसालाय बे आंनि हिनजावखौलाय मा खालामनो नागिरदोंलै बे साला सुवादालाय बे साला सुवाद जेमसखौ साला सेंग्राफोर लेंनानै दुमनो हायाबा दिनै आंबो लावदुम नङाब्रा नोंखौ दिनै गारथारालां नोंखौ साला होखागोनला साला हिनजाव सिखाव नों साला सुवाद जेम्स ओइ सुवाद साला लावदुम आंनि थोरसिनि ओंखामखौ सेख'नानै जाग्रानि आंखौ गिगोन सानदों नोङो आं गियाब्रा नोंखौ आं गिया आं बे गेमस्रि सनाखौ आं लानासो थांगोन नोंलाय आंखौलाय मा फात्ता मोनदों बे साला आइफना ओरैनो फैदों ओरैनो दुबाइयाव थांनाय फैसाफ्रा ओरैनो फैदों आं गारालै आं गारा आं लांखाथारगोन दिनै ये साला सुवाद जेमसालाय मासि अख्राब्रा साला बे सेंग्रा खुदियाफ्राबो अबाव थांखोब्रा एसे होदलालाबायनानै हरनोसैलां मासथानि बिराद रागा जोंथारबायलै आं बबाव थांखोब्रा बिसोरलाय लावदुम सना आंखौ बासायदो हनै जेमसा आंखौ लानानै थांनो नागिरदों माबार आं नोंखौ गारनानै आङो बेजों थांनो हानाय नङा लावदुम सना आंनि बेबि सना नों जेबो गिनाङा नैबे लावदुम थासान्दियाव आं बेखौ बुनो नांलायनाय नङा बे सेंग्राफ्रानो बेखौ दिनै आलो होखागोन फैगासिनो गेमस्रि सना नों जेबो टेनसन लानाङा बबेथोब्रा लावदुम बबेनि हिनजाव सिखावलै बियो दिनै बे हिनजाव सिखावखौ साला खदालजों दिनै जावग्लिनानै फबनानै दोनगोन आं साला बबेनि हिनजाव खावनो फैग्रालै बे साला मालाय हाबा जाखानायनि न'खराव साला हिनजाव खावनो फैग्रा बे सुवाद जेम्ससो माथो बेखौ दिनै होखावनांगौ ओंखारदोलै माबा लावदुम सानैजों होखावनोसै बे साला सुवाद जेम्सखौ मा जामारदोंलै नोंसोरहा मा जामारदों साला गोहो दंबा फैलै खाथियाव फै एमजे नों साला आंजों रानथेंथें नों हागोन नालाय नोङो साला सुवाद एमजे